video of the team is leading from the bank. Jonathan Gonzalez, Smile! Hi, लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायफिनबावबाय नै दिनैहाय जोंनि खाथियावनो तामुलपुरावहाय फर एशियान ख'ख' चेम्पियनशिप 2023 जागासिनो दङ आरोना स' बेखौनो नायनो फैदों जोङो नै लोगोजों आंजों लोगोबो दङ स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला गोसोब्ला नायलांबाय थादो आं देखायगोन बेयावहाय माबायदि गेलेदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय आरो जुदि मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर थाबैनो ससेनिफ्रायनो थाबायनांदों आरोना गारियाहाय थांनो होआखै ससेनिफ्रायनो पुलिसा लाखिदों थाबायनानैसो थांनांबाय थादों जोङो नै मेंलायलाङो नाजानि गारि सोंदों आरोना मेन गेट पाब्लिकफोरखौ थांनो होआखै मेन गेटथिंजाय ओरैबायदि मानसि नायनो थाखाय नेगासिनो मानसिफ्रा ओरैबायदि मानसि जाजोब्बाय दसेनो
हादोरारि सं मेथाइ खनगासिनो दङ दायो खेला गेलेग्रा सिख्लाफोरा लोगोफोर नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखागौ जानांगौ ना मा होनो बे खेलायाहाय जागासिनो दङ आरोना दिनैनिफ्राय जागायबाय गाबोनबो जागोन सानब्रैनि हाबाफारि लानानै जादों आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नायनो गोसोब्ला नायफैनो हागोन आरोना जेबो टिकेट लानाङा इयावहाय ओरैनो फ्रियावनो हाबनो मोन्दों आरोना फ्रियावनो नायनो मोन्दों नोंथांमोनाबो नायनो गोसोब्ला नायफैनो हागोन गाबोनबो दङ सानब्रैनि हाबाफारि नालाय दिनैनिफ्रायसो जागायदों दिनै 20 ना मार्चनि 20 होनदों गेलेनायनि स्टाइलखौ इयाव बुजि मोन्दोंना आङो बुजियाखै आरोना माबायदि मार्क मोनो नायनानै फैबाय होमबाबो मोजां जादों आरोना बिराद मोजां जादों मोजां मोन्दों नायनानै बिराद मानसिफोर फैदों